गाइस माबोरै दङ मोजाङै दंना बैसागो बोथोरा माबोरै थांखो जोंनियाबो मोजाङै थांबाय लोगोसे जोंनि एम्फौ फिसायाबो दिनै 24 दिन जाबाय जों दिनै जोबोर बुरजा फानगोन दिनै आरो जोंनि गामियावहा आबौ आबै आदै मादैमोन गासैबो रंजागोन बैसागोनि न' हाबना रंजागोन माबोरै रंजायो बेखौबो नायलांदों लोगोसे थुदोब्लिब्ला जोंनि फिसाखौ मा खालामो माबोरै दङ दिनै दिनथुआव मा खालामगोन नायलांदों नोंथांमोना थुदो गाइस फुंनि समावनो दिनै एम्फौखौसो जिरग्रोदो अर्डार हेरफैदों बेनिखायनो एम्फौखौसो जिरग्रोनानै फानग्रोनोसै मोखाङा बेबायदि थाखायो बिसोरहा जों बिसिनानै बरननोल'सो नांगौ नै बुना होबानो ओंखारबोसिगोन आरो फेरलाला नै प्रमाण 1.5 केजि फानबाय जोङो नै गाबोन सोरनो नांगौ खागासिनो मोननैल' दिनैबो गोमोन फायदोनो हमनोसो हिगासिनो हासुगासिनो बिसोरो आयौ नै गाइस बिथिंगालि गोमोना जा फैखाना होदों नै हमग'आबो हमग' हाया हमगासिनो जोङो नै आरो बिथिंगालि बिसोरो बासिगा बिथुबखौ खादों बिलाइ गोराननिफ्राय आं बिथिंगालि हमगासिनो आरो जोंनियावहा आबौ आबै आदै मादैमोना बैसागो मोसानो फैगासिनो नायखंख्रेनि सिथु माबायदि फैयो दे नायदो बिदिब्ला बैसागो मोसानो फैनायखौनो नै बिथिं ज' फैबाय नै जों बिलाइसो लाना फैनायखौनो एम्फौआ बेसिमल' थाथारबाय नै जोबथारसिगोन नै दिनैनि बिथुबा बेवहा थुबनो होदों नै बाव दङ नै गाइस दिनै जों एम्फौआ लास्ट डे 24 डे जाबाय फाइनेलि 24 डेआव बेसिम थादों एम्फौआ नै मोनै गैस्रालानो बारा एसेल'सो दंख' नै एसेबां बुरजा दान्दानिफ्राय एसेम थाहैबाय दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो दे बिदिब्ला दिनै बेखिनियानो